एडमिशननि गेजेरजों गोबां लाइमोनफ्रा मेडिकेलाव एडमिशन मोनबाय, इन्जिनियारिंआव एडमिशन मोनबाय, आईएएस अफिसार आईपीएस अफिसार बेबायदि फरायनो थाखाय कोचिं लानो थाखाय सुबिदा मोनबाय। गोबां बेबायदि लाइमोनफ्रा फरायनाय बिथिङाव बा गेलेमु बिथिङाव दिनै नोंथांमोना नुदों जे बिटिआरआ बोसोरै साबनिफ्राय साबसिन जाबोगासिनो दङ। आरो दिनै जे परिबेश बिटिसिआव जे मोनसे गोजोन थासारि, बे गोजोन थासारिखौ जों जुदि जुगामि खालामनांगौबा, जों जुदि बे गोजोन थासारिखौ गहपुर हालामसिम लाबोनांगौबा, जोङो मान गोनां बिटिआरनि सीएम प्रमोद बर' सारखौबो जोङो बिसिम लाबोनांगोन। यूपीपीएल दलखौ बिसिम एस्टाब्लिश खालामनांगोन आरो जोङो फिन खेबसेबाव प्रमोद बर' सारखौ बिटिआरनि चिफ बानायनानै फैगोन 5 बोसोर जोङो जौगानायनि खामानिखौ अब्लासो जोङो मावनो हागोन। मान गोनां रायजो राजा नोंथांमोना जुदि आंजों एग्रिबा गनायोबा बयखौबो खेबसे आङो गसंनो खावलायदोङो। जोङो दसे स्लोगान होगोन। जोंनि बिखा बिख्लोआव जोङो प्रमोद बर' सार जोंनि यूपीपीएल को जोङो सोनानै लानांगोन। पार्टी खालामबायब्ला जोङो यूपीपीएल जुदि खालामबायब्ला जोङो बिखाफोर दांनानै जोङो बे गहपुर हालामावबो जोङो थांनानै थानांगोन। आङो बयखौबो स्लोगानाव बाहागो लाफानो थाखाय आङो गुरैयै खावलायदोङो। यूपीपीएल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, यूपीपीएल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, यूपीपीएल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। प्रमोद बर' मोहम्मद लॉन्ग लिव प्रमोद बर' मोहम्मद लॉन्ग लिव प्रमोद बर' मोहम्मद लॉन्ग लिव नीलू सरबानानि लॉन्ग लिव कुसुम सरबानानि लॉन्ग लिव रुजुगुआ मुसाहारि लॉन्ग लिव रकुंडी मणि लॉन्ग लिव यूपीपीएल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, यूपीपीएल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। प्रमोद बर' लॉन्ग लिव प्रमोद बर' लॉन्ग लिव प्रमोद बर' लॉन्ग लिव यूपीपीएल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, यूपीपीएल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, यूपीपीएल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गोजोननाय थाबाय, बयनिसिमबो साबायखर बावदों। अन्नानै जिरायदो। बिदिजों जानाय नङा रायजोफोर, बिदिजों जानाय नङा। यूपीपीएल जुदि खालामबायबा बिदिजों जानाय नङा। जिल्ला कमिटि नांगोन। सोरबा लाइमोन गांखंनि, सोरबा आइजो गांखंनि, सोरबा बबेबा गामियाव थांदोंबा सिनायनांगोन, सिनाय जानाय जानांगोन। यूपीपीएल नालाय यूपीपीएल, जेरावखि थाङा यूपीपीएल बे मास मोननैखौ सान हर यूपीपीएल को लानानै जोङो खामानि मावनांगोन। अब्लासो जोङो प्रमोद बर' सारखौ फिन खेबसेबाव जोङो बिटिआरनि सीएम बानायनो हागोन। गोलाव बुंनो हास्थायाखै। बे समाव आङो टाइमखौ नस्थ' खालामालासेनो डाइरेक्ट जों जे बुथ सम्मेलन बेवहाय लादोङो, बे बुथनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना मा खामानि मावनांगौ, जोंनि दायित्वआ मा, जोंनि रेसपन्सिबिलिटिया मा, बुथआव बिबान मोननानै मा खामानि मावनांगौ, बिनि गासिबो बिथिङाव गुवारै बुंफोरनानै होनो थाखाय आङो जोंनि बुथ मेनेजमेन्टनि कनभेनर प्रज कुमार बसुमतारीखौ आङो बे समाव खावलायबाय। बिथांखौ आङो सम लानो थाखाय गुरैयै खावलायबाय। गोजोनथोंसै। लोगोसे यूपीपीएल दलनि लाइमोन गांखंनि मानगोनां आफादगिरि डॉक्टर नीलू सरगारी सार आरो बेयावनो नुजाफैनो हानाय यूपीपीएल दलनि मानगोनां सेक्रेटारि आरो बेयावनो नुजानो हानाय जोंनि यूपीपीएल दलनि सेंट्रेल फार्मासिलनि मानगोनां वाइस प्रेसिडेंट सोमोर बसुमतारी आरो जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां
Umujib Bosumutari आरो बेयावनो नुजानो हानाय नोंथांमोननि समाजनिनो दोनस्रि समाजनि मानगोनां TCC चेयारमेन रुजुग्रा सार आरो बेयावनो नुजाबावनो हानाय सनितपुर जिल्ला UPPL नि मानगोनां आफादगिरि कुसुम सरगियारि सार आरो बेयावनो नुजानो हानाय दोनस्रि ब्लक UPPL नि मानगोनां आफादगिरि रतेन्द्र बयबो मोजाङै दंजोबो ना जानायाव डिस्टार्ब जागोन नामा एसे गाहायबाय आं नुहुरो नांगौ नुहुराबा जारला जागोन दा जानायाव